खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुआ दिनै 51थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। चिरां जिल्ला बिजनि दखरानि सिङाव थानाय बिजनि सोलोंसालिमायाव बर' फरायसाफोरखौ खौसेयै लाखिनायनि असिलायै दानानै लानाय बिजनि सोलोंसालिमा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 51थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आफादारि सावरायमेल आरो गेवलां मेल बायदि हाबाफारिजों गिबि हाबाफारिया जोबनानै थाङो। बे मेलनि गेजेरजोंनो गोजाम बिबानगिरिखौ बिदाय होनानै गोदानै बिबानगिरिफोर सायख'ना बिबान गथायनायबो जायो आरो 2025 आरो 26 मायथाइनि समनि गोदानै आफादगिरि मासियाव सानसुमा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मासियाव फुंजा गयारी बिथांमोना सायख'जायो। लोगोसे गासै 40 मावथिफोरनोबो बिबान गथायफायो। जोबथा हाबाफारि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडिया नार्जारीजों लोगोसे बिबुंथि लाखिलाङो बिजनि दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी बिथाङा। दिनै बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि बोसोरसालिया जथुमा बिनि गेजेरजोंनो बिबान सोलाय सोल' हाबाफारि दा बेवहाय बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। दा बिजनि सोलोंसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1974 मायथाइयाव बै समनि फरायसाफ्रा बेवहाय दानानै लानाय जादोंमोन। बर' फरायसाफोरनि गोनांथि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथिखौ मोनदांनानै दा बेयो दिनै फैयै फैयै 51 बोसोराव आगान होबाय। थांनाय बोसोराव सनाथि मायथाइ फोरबो फालिबाय बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुआ। देग्लाय 51थि बोसोरसालिया जथुमाखौ दिनै बिरेन्द्र गिरि बसुमतारी अडिट'रियाम हलाव बेखौ बानजायनाय जादों। दा बिनि गेजेरजों गोदान बिबानगिरि सायख'नानै लाबाय। गोदान आफादगिरि महरै सानसुमा बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै फुंजा गयारी बिथांमोनखौ गुबै खालामनानै गासै 30-40सो फरायसाफोरखौ लानानै मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद दालाय इउनिट बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसु बेखौ जोङो दानानै लानाय जादों। दा बे बिजनि सोलोंसालिमायाव बै समाव जेरै मोनदांदोंमोन बै समनि फरायसाफ्रा बर' फरायसाफ्रा बेवहायबो बिजनि सोलोंसालिमायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथि दङ। बे फरायसालियाव जोंनि खौसेथि बर' फरायसाफोरनि जाय समाव जोंखौ गुबुन हारिफ्रा गादबनो नागिरोमोन, नासयनो नागिरोमोन, बर' फरायसाफोर फैबा बेवहाय क्लासाव जिरायजाबामोन, डेस्कआव जयै बेन्चआव जिरायजाबामोन। बै समनिफ्राय उदां मोननो थाखाय, बैफोर थासारिनिफ्राय उदां मोननो थाखाय बै समनि बर' फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै लानाय जादों। आरो दिनैबो जोङो मोनदाङो बिजनि सोलोंसालिमायाव बर' फरायसाफोरनि जि खौसेथि बे बै समनिफ्रायनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि आरो सान्थौखौ बजबनानै दिनै बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुआबो हाबा मावबाय थादों। आरो बियो बिजनि दखरा एबसुनि मोनसे दालाय आफाद, आबुं दालाय आफाद महरै जोंजों बिजनि दखरा एबसुजों मदद खालामबोबाय थानाय जादों। बे बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुनि दैदेननायावनो जोंनि बिजनि सोलोंसालिमानियाव थुनलाइ मुलुगाव, जोंनि हारिमु मुलुगाव हाबा मावनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोसो दुंखांदों। आरो जोंनि बिजनि ओनसोलनि जेसेबां जोंनि दखरा एबसुनि दैदेनगिरिफोर दङ, बे बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुआव बिबान लालांनायनि उनावनो जोङो बेफोर मासिफोरखौ लाहैनो हादों। आरो दिनै जोङो बिनि गेजेरजोंनो जोंनि जे सिनायथि बेखौ दोनलांनो हादों बिजनि सोलोंसालिमायाव जोंनि बर' फरायसाफ्रा। ओंखायनो जोङो सानो बिजनि सोलोंसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथिया सिगाङावबो दङमोन, दाबो दङ आरो इयुनावबो बेयो थाबाय थानो नांगोन। बेखायनो दिनैनि बिजनि सोलोंसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुखौ बजबनानै आरो बिजनि सोलोंसालिमा दालाय एबसुनि थांखि आरो नोजोरजों थाफानानै जाहाथे हाबा मावलांबाय थायो, बिनि थाखाय साफ्रोमबो बिजनि सोलोंसालिमानि बर' फरायसाफोरखौ खावलायबाय। दिनै बिजनि सोलोंसालिमायाव फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थि जायो। गोबां समाव बायदिसिना थासारि जोङो नुबोदों। दिनैहाय बेवहाय एबसुनि आइडिय'लजिजों सानस्रिजों गोरोबनो हायै माखासे आफादफोर, माखासे हान्जाफोर बेवहाय जोनोम जाबोबाय थादों आरो बेखौ जोङो नुबोबाय थादों। दा बेखायनो देग्लाय जोङो खावलायगोन बिजनि सोलोंसालिमानि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ बेवहाय जोङो बर'फोरनि बांसिन मेजरिटि स्टुडेन्ट थानाय हारि, मोनसेल' हारिनि गेजेराव बांसिन फरायसा थानाय बेयो बर' हारि, बर' फरायसाफोर। गुबुनफ्रा जोङो बर' आरो गुबुन हारि जुदि लायोबा जोङो बेवहाय खावसेनि खम जायोबाबो
बर' फरायसाफ्रा 1000 आरो 1200 बेबायदि फरायसा मोनबाय थादों। नाथाय जोङो दिनै बांसिन फरायसा थानाय हारि बे बिजनि सोलोंसालिमायाव जेब्लायबो जोंनि बे सिनायथि जोंनि बर' फरायसाफोरनि स्ट्रेंथ बे थाबाय थानांगौ। बेखायनो जाहाथे फैगोन बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि जि बिसायख'थि जागोन बेवहाय जाहाथे खुनु गावसा गावसि जायालासिनो जयै जोङो बेवहाय जोंनि हान्जाया देरहानाय थानाय जायो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनाराव थानानै जाहाथे बयबो बेवहाय गेलेयो आरो बेवहाय बर' फरायसाफोरनि जि गोहो बेखौ दिन्थिनो हायो। जायफोर बर' बिजाथिफ्रा केन्डिडेट होगोन बेवहाय गासिबो देरहाहोजोबनो हायो। बेनि थाखाय जाहाथे गावसा गावसि जायालाबानो जयै बिसायख'थियाव बाहागो लागोन आङो साफ्रोमबो बिजनि कलेजनि फरायसाफोरखौ खावलायबाय।